निबादी आंदोलन खाइनाय 3 मार्च 1975 इसini sini अबहायके नैसिनि किप्रासार विभागै हास्ते गोनांगै sini किप्रासार विभागै कासे बासानि जागा खाइनाय दो लांदार लांखासिन भारत विभागै अबहायके बस हालिसिनि दोन खाइनाय 19 तारिख जानुवारि 1979 इसनियाव दिनै हायथाना sini हास्ते हादां sini अब्रुक मानमानि सार हायकबा कब्रुक आइजोंता दिनैनि अरेलु हायथामाय रंगो लाइखनो खाबाय खुबाय लामथुजागो हरम दंखे दिनैनि अकब्र साल्लो जों पाला लायनो दिबागै जतनो खादम खाजानि बिसिंतो दिनैनि पान्दानो लुवाजिबो दङ अबहायकेनो दैबो गतरके जों खायनि तंमानि कोविड-19 नि कारणे जों खालायलानलिया गतरके खाय तंग बागै तब जों किसिसानि बिसिंतो बानो सिनि पान्दानो मोसोरनान बागै सिनि पान्दानो लाथरनान बागै सिनि आमानिको कब्रब और खाल्ला से पालाई लागेन बागै दिनै और खाल्ला से गलाय फाहाम जादोंसो किसाचा खाल्ला आरो फाहाम जादों बे राखिबो और बिदिनो बाय जत मीडिया नि जत आदं दङ दिनै जे 44 जे ककबरक साल दिनै सिङाव खुलुं आमसायो YTF तिप्रामो थाते TWF नेङै सिङाव दिनै कायरेलि हिंबत खायजाका और सिनियो पान्डाव फाइमान जाखै सिनि हनरेबल CM सिनि सर पूर्णचंद्र जमतिया ताई सिनि हनरेबल EM फिशारिज सिनि सर राजेश त्रिपुरा ताई अजगनि सिनि आमसाइनि सिनि लोकल MBC सिनि दा गणेश देवबर्मा ताई लगिवा सिनि YTF नि सेंट्रल कमिटी नि आदं सिनि वर्किंग प्रेसिडेंट सिनि पीटर दायुं देवबर्मा ताई जितेन देवबर्मा ताई सिनि आमसाइनि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट सिनि सुजित देवबर्मा ताई सिनि जनरल सेक्रेटरी सेंट्रल YTF नि लेमन देवबर्मा ताई हाइकेन YTF नि दाल बिदाल जे सेंट्रल नि आदं ताई डिस्ट्रिक्ट नि आदं फाइमान जाफैगा ताई आं जतनो हामबायदिबो जतनो ताई जत सारा तिपास दफानि लुकुरंना आं आंनि खानि हामजामुं ताई चबान चिबायाफोर अतिनि ककबरक सालो सिङाव ककबरक साल 1979 नि सिङाव पालि तमनि दिनै जों कोरोना बेमार जाराव जों दिनै आसा फदम दम के खालिया डिसिप्लिन बाबे सोशल डिस्टेंस मानि हुई जों इसा सिखन से हिंबत खाय हामबाय ककबरक न पे वन सुमुं के जों एबो ककबरक साल अवेयरनेस खायने मगै खाली जुदि कोरोना बेमार ग्रीन के जोंमनो जत ब्लॉक सिनि YTF नङि जों अर्गानाइज खायनाय जत ब्लॉक जत डिस्ट्रिक्ट जों कठोर प्रोग्राम अर्गानाइज खायनि जों ताई माने अवेयरनेस खायनाय ककबरक साल सिनि हिस्ट्री रो जों ककबरक सालनि माध्यमे 19 जे जानुवारि जों प्रोग्राम दाल बिरो जागा प्रोग्राम अर्गानाइज खायदों